हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो लादों जे एसएससि नि फर्म फिलआप आरो बेनि जमा होनायनि डेट सीएम बिथाङा केबिनेटनि गेजेरजों फोसावबाय। बेनिफ्राय आरोबाव मिथिनानै लाबावगोन जोङो इउथ स्किम एबा आत्मनिर्भर बेजों लोगोसे आरोबाव मिथिनानै लागोन मुख्यमंत्री निजुत मोइना स्किम गोदान मिशन हिसाबै 2024 निफ्राय 2025 नि थाखाय जा आसाम बाजेट बिथांमोना बेवहाय रां बावजायाव दैखांनानै लानाय माखासे मिशनफोर बा फ्लेगशिपफोर बिनि सायावनो जों मिथिनानै लागोन। जों बेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोना मुख्यमंत्री निजुत मोइना स्किम बिनि सोमोन्दैबो जों मिथिनानै लागोन। बिनिफ्राय मुख्यमंत्री महिला उद्यमिता जे सिगाङाव जोङो बे सेल्फ हेल्प ग्रुप एबा एसएससि नि थाखाय जों बेवहाय माखासे गोबांथार अफार्सफोर जों बिनि सोमोन्दै मिथिनानै मोनबाय जे जोङो 10,000 जों अफार मोनगोन। बिनिफ्राय बिनि उनाव जोङो मोनसे बिजनेस प्लेन जोङो बे फर्मखौ फिलआप खालामनानै जोङो साबमिट होनांगोन एबा बेनि जुनै जोङो उनावहाय नेक्स्ट 25,000 जों मोननो हानाय जागोन आरो बेनि गेजेराव 12,500 बेखौ जोङो गभर्नमेन्टनो गथायफिननांगोन एबा नोंथां बेंकनि गेजेरजों बेखौ होफिननांगन। बेनि सोमोन्दैबो जों गोबांथार मिथिनानै मोनबाय। दायो आसाम बाजेटआव बिथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान बेनि गेजेरजों एबा एसएससि सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय बिथांमोना माखासे रां बावजायाव बिथांमोना बिनि एमाउन्टखौ गोबांसिनै एबा बांसिनै थिसननानै होबाय। बेनिफ्राय नोंथांमोना 47,000 सिम नोंथांमोना स्टेप बाय स्टेप माखासे प्रजेक्टनि गेजेरजों माखासे प्रजेक्टखौ पास खालामलांनायनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हानाय एबा 47,000 मोननाय सिबां नोंथांमोना सानसेसखौबो बेनि गेजेरजों मोननो हानाय जाबाय। अब्ला लोगोफोर जोङो बिनि डिटेल्स जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। बिनिफ्राय नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामबाय जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जुदि नोंथाङाबो सोरखौबा मदद होनो हानाय बादि। दायो जोङो गिबियाव मिथिनानै लागोन एसएससि नि फर्मखौ नोंथांमोना जुदि फिलआप खालामाखैब्ला एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फर्म जायनाखि नोंथांमोना मोनदोंमोन बेखौ फिलआप खालामाखैब्ला नोंथांमोना फिलआप खालामनांसिगोन आरो बेनि साबमिट डेटखौ बेनि जमा डेटखौ फोसावबाय सीएम बिथाङा केबिनेटनि गेजेरजों। नोंथांमोना मार्चनि 1 तारिख बे अक्ट'खालि नोंथांमोना बेखौ जमा होनांसिगोन। बेखौ बिथाङा बिदों एबा जमा बिदों बिथाङा केबिनेटनि गेजेरजों फोसावदों। बेजों लोगोसे नोंथांमोना दायो मोनदों बिजनेस प्लेननि मोनसे फर्म मोनदों बेखौबो नोंथांमोना फिलआप खालामनानै होफानांगोन। बेनिफ्राय एएसआरएलएमआ जानाखि थांखि लागोन एबा डिसाइड खालामगोन बेनि गेजेरजोंबो बिनि डेटआ फिक्स जानानै फैगोन। नोंथांमोना बेखौ उननि खौराङाव मोननाय जागोन। दानिया फैदो जोङो मिथिनानै लागोन नैबे जानाखि चिफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर आसाम अभियान बेनि सायाव जोङो मिथिनानै लागोन जों बेनि सोमोन्दै। दायो जोङो मिथिनानै लागोन आत्मनिर्भर जायनाखि नोंथांमोना गोबाङानो बेखौ एप्लाइबो खालामदों खायसे, नाथाय खायसे रेजिस्ट्रेसन खालामनानै बेखौ फाइनेल साबमिट खालामाखै एबा फाइनेल एप्लाइ खालामाखै। बेनि सोमोन्दैबो जोङो मिथिनानै लागोन बे भिडिअनि गेजेरजों एबा जोङो बेनि सोमोन्दै सर्ट लिस्टआ माब्ला जागोन आरो बेनि सर्ट लिस्टआ जायोब्ला जोङो अरेल होनो नांगौ, अरेल टेस्ट। बेनि थाखाय जोङो माब्ला लिंहरगोन एबा बिनि रांखौ जों माब्ला मोनगोन बेनि सोमोन्दैबो जों मिथिगोन बे भिडिअनि गेजेरजों। जा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान बेनि गेजेरजों जोङो 2 लाख बेनिफिसारिसफोरनो थाखाय जोङो मान होनो नागिरदोंमोन, 2 लाख होनो नागिरदोंमोन। बिनिफ्राय गुबुन क्राइटेरिया जायफोरनाखि डिप्ल'मा गोनां एबा टेकनिकेल माखासे कर्सफोर गोनां टेकनिकेल डिग्री जायफोरनाखि लादोंमोन बिथांमोननि थाखाय 5 लाख बिथांमोनहा होगोन होननानै बुंदोंमोन जायनाखि आत्मनिर्भर बे स्किमनि गेजेरजों। दायो बेनि थाखाय गुड निउस फैदों, नोंथांमोनहा बेखौ मिथिनानै मोनगोन। जायफोरनाखि आसामनि नोगोरारि माने आनइमप्लयड इडुकेटेड इयुथ्सफोरखौ सीएमआ फोसावदोंमोन जे 2L एबा बिनि टेकनिकेल डिप्ल'मा गोनांफोरनो 5L रां होगोन होननानै। बेनिफ्राय जोङो बिनि थाखाय मोजां खौरां जे डिप्ल'मा गोनां टेकनिकेल केन्डिडेटफोरनो बिथांमोनहा होग्रोगोन। 18 मार्चनि गेजेराव बिथांमोनहा मा होनना बुंदों 2,50,000 बेखौ डिप्ल'मा गोनां एबा टेकनिकेल इडुकेटेड पार्सन्सफोरनो बिथांमोनहा होग्रोगोन होननानै बुंदों। बेनि थाखायनो बेनि माखासे अरेल टेस्टआ जाग्रोसिगोन एबा सर्ट लिस्टआव नोंथांमोनहा गाखोसिगोन एबा जायफोरनाखि टेकनिकेल डिग्री गोनां एबा कर्स गोनां डिप्ल'मा गोनां बिथांमोनहा।
दायो अब्ला जोङो साननानै लानो हायो एबा मिथिनानै लानो हायो जोङो जायफोरनाखि 2 लाखनि क्राइटेरिया सिम्पल जायफोरनाखि इडुकेटेड पार्सन्स नोंथांमोननि थाखायबो बेनि अरेल टेस्टआ फैगासिनो होननानै जोङो आसा खालामनो हायो। मानो होनबा जोङो बेवहाय 2 लाख बेनिफिसारिसफोरनो जोङो बेखौ मोनगोन होननानै बुंदों एबा बेखौ अफार्स खालामदोंमोन होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बेनि रेजिस्ट्रेसनखौ जों बेवहाय नायगोन जोङो बेसेबां जादों। बेवहाय टटेल रेजिस्ट्रेसनखौ जों नुनो मोन्दों बेवहाय 2,29,145 जों नुनो मोन्दों। बिनिफ्राय टटेल एप्लिकेसन जायनाखि फाइनेल एप्लाइ खालामदोंमोन बियो 1,04,091 बेबायदिल' थांबाय। अब्ला जोङो बेहाय गोरलैयैनो मिथिखायो जे जोङो एप्लाइ खालामनाय जायफोरनाखि फाइनेल साबमिट खालामदोंमोन नोंथांमोना सर्ट लिस्ट फैखागोन, नोंथांमोना अरेल टेस्ट लानो एबा अरेल टेस्ट होनो मोनखासिगोन बेखौ नोंथांमोना आसा खालामनो हायो। बिनिफ्राय नोंथांमोननि थाखाय अरेल टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौ बिथांमोना कल खालामगोन जे नोंथांमोना इमेलनि गेजेरजोंबो मोनगोन नङाब्ला मबाइलनि गेजेरजोंबो कलनि गेजेरजों नोंथांमोना मोननो हासिगौ। बेजों लोगोसे गोजोनथाव मोनसे खौराङा जाबाय जे नोंथाङा सिगाङाव मिथिदोंमोन जे बेखौ आफ्टार 5 इयार्सआव सुख'नो नांगोन होननानै बुंदोंमोन। आफ्टार जोङो 5 इयार्सनि उनावसो 5 इयार्स आफ्टार जोङो बेखौ जोङो सुख'नांगोन होननानै नोंथांमोना मोनथिदोंमोन। बिनिफ्राय जोङो साबसिनै जोङो खौरां मोनफिनबाय जे सीमा केबिनेटनि गेजेरजों 10 इयार्सनि उनावबो नोंथांमोना सुख'नो हागोन एबा 10 इयार्सनि उनावसो सुख'नो नांगोन होननानै बिथाङा फोसावदों। बेबो जोबोद मुलाम्फा गोनां जे नोंथाङा 2L बा नोंथाङा बेखौ 1L सुख'नो नांगोन। बेनिफ्राय जुदि नोंथाङा 5L जायफोरनाखि 5Lनि क्राइटेरिया नोंथांमोनहा 5Lआव नोंथांमोना बेवहाय 2,50,000खौल' नोंथांमोना सुख'नो नांगोन। बेबो आफ्टार 10 इयार्सनि उनावसो होननानै बुंदों। अब्ला जोङो गुबुन मोनसे स्किमखौ जोङो मिथिनानै लाबावगोन जे जायनाखि MMN बेनिफ्राय M मा होनना बुंदों बेखौ मुख्यमन्त्रि निजुत मोइना य'जनानो बेखौ गोदान बाजेटआव बिथांमोनहा थिसननानै लादों 2024नि जाबानाखि बाजेट बेहाय नोंथांमोनहा नुनो मोन्दोंमोन। बिनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन जों बिनि क्राइटेरिया आरो बिनि मुलाम्फाया मा आरो बेखौ जोङो सोर मोननो हानाय जायो बिनि सोमोन्दै जों मिथिनानै लानोसै। दायो जोङो मिथिनानै लागोन जों बेनि गेजेरजों एम्पावारिं द गार्ल चाइल्ड थ्रु एडुकेसन बेहाय आसाम मुख्यमन्त्रि निजुत मोइना स्किमनो बेहाय 2024नि जानाखि गोदान बाजेट बेहाय बिथांमोनहा थिसननानै लादोंमोन। बेवहाय टटेल एल'केसन 240 crore बेहा थिसननानै लानाय जादों। आसाम मुख्यमन्त्रि निजुत मोइना स्किम 2024 बेहाय रेजिस्ट्रेसन बिनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन। बेनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरिया बेनिफ्राय बिनि बेनिफिट्स बेखौ बिथांमोनहा लन्च खालामदोंमोन एबा बेवहाय फेब्रुवारि 13, 2024 खालि बिथांमोनहा बेखौ आसाम बाजेटआव सोसननानै लादोंमोन एबा पास खालामदोंमोन। बेखौ जों सोर मोननो हायो होननानै बुंबा अनलि फर गार्लस स्टुडेन्टसफोरनि थाखाय जोङो बेखौ मोननो हानाय जागोन। फार्स्टआव जोङो 10,000 मोनगोन बेनिफ्राय आप टु 15,000सिम जों बेखौ मोननो हानाय जागोन। क्वालिफिकेसन लानानै जोङो गुबुन बेनि एमाउन्टखौ मोननो हानाय जागोन। जोङो बेखौ माबोरैहाय मोनगोन होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय नायनो हायो जोङो रेजिस्टार खालामनांगोन अनलाइननि गेजेरजों आरो बेखौ जोङो जेब्लानाखि रेजिस्टार जागोन अब्ला नोंथांमोना गोदान आपडेटनि गेजेरजों मोनथिनानै मोनगोन। बिनिफ्राय सोर एप्लाइ खालामनो हायो होननानै बुङोब्ला जों बेवहाय नायदो आसाम गार्ल स्टुडेन्टस हु आर स्टाडियिं इन गभर्नमेन्ट स्कुल्स बा कलेज जायखिजाया नोंथांमोना गभर्नमेन्टनि इनस्टिटिउसन्स एबा गभर्नमेन्टनि फरायसालि बा कलेज सोलोंसालिमा बेफोरबायदियाव नोंथांमोना मुं थिसननाय जानांगोन। आफ्टार एडमिसननि उनाव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जागोन। बेनिफ्राय अनलाइन एप्लिकेसन डेटा नोंथांमोना मोननो हागोन उननि भिडिअनि गेजेरजों। जायनाखि एप्लिकेन्ट नोंथांमोना आसाम स्टेटनि सिटिजेन्स जानांगोन। बेनिफ्राय एप्लिकेन्टआ नोंथांमोना जायखिजाया गभर्नमेन्टनि स्कुल्स बा कलेजफ्राव फरायनाय जानो नांगोन। बेनिफ्राय मोननो हागोन जायनाखि स्टुडेन्टस गार्लसफोराल' बेखौ मोननो हानाय जागोन। बिनिफ्राय क्राइटेरिया हिसाबै इनकाम माखासे एनुवेलि इनकामफोरा बेहाय गभर्नमेन्टजों मेनसन खालामनाय बादि माखासे क्राइटेरियायाव गोरोबनो नांगोन। बेयो उननि समाव आपडेट फैगोन। दानिया जोङो नायगोन बिनि बेनिफिट्सआ माबायदि जोङो सोर माबायदि पार्टिकुलार्सआव बेनि बेनिफिट्सखौ मोननो हानाय जायो जों बेखौ बेवहाय मिथिनानै लागोन। जोङो बेवहाय मिथिनानै लागोन आन्डार ग्रेजुवेटनिफ्राय लानानै पस्ट ग्रेजुवेटसिम जायफोरनाखि गार्ल स्टुडेन्टसफोर नोंथांमोनहा एलिजिबोल क्राइटेरियायाव गोरोबनाय नोंथांमोना मोननो हागोन फारियै 10,000 बेनिफ्राय 12,000 बेनिफ्राय
15,000 जायफोरनाखि पोस्ट ग्रेजुएटनि स्टुडेन्टसफोर नोंथांमोना मोननो हानाय जागोन। जे नोंथांमोना जायफोरनाखि ओइचएस फरायो, ओइचएस एडमिसन लानाय एबा नोंथांमोना बेखौ 10,000 मोननो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरनाखि डिग्री फरायो 12,000 मोनगोन। बिनिफ्राय जायफोरनाखि पोस्ट ग्रेजुएट डिग्रीनि एबभ नोंथांमोना एडमिसन लागोन एबा फरायगासिनो थागोन नोंथांमोना बेहाय 15,000खौ मोननो हानाय जागोन। बिनिफ्राय बेवहाय मेनसन खालामबावदों जायफोरनाखि एप्लिकेन्टआ एबा स्टुडेन्टसा साबसिनै स्कर लानो हागोन एबा नोंथांमोनहा मोजां पार्सेन्टनि स्टुडेन्ट जागोन, अब्ला नोंथांमोनहा बेवहाय एबा बेनि अनगायै नोंथांमोनहा माखासे फेसिलिटिसफोर दङ। बेनो जाहैबाय नोंथांमोननो स्कुटि प्रभाइड खालामनानै होगोन बेखौ बुंदों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बुजिबाय जायफोरनाखि मुख्यमन्त्रि निजुत मयना स्किम बेनि सायाव अनलाइन एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना उननि भिडिअनि गेजेरजों मोनगोन। जेब्लानाखि अनलाइना जायो अब्ला नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो बेनि खौरांखौबो मोननाय जागोन। अब्ला लोगोफोर निस्सय नोंथांमोना जानो हागौ बुजिबाय। अब्ला थेंक इउ फर वाचिं। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।